मोनहैजोब्बाय मालायफ्रा ओइ नै इयो मारै ओरै खारथिंलाबाय थाखो होद होद मोनफैजोब्बाय मालाय ओइ मालायफ्रा दोजोब्बायानो गांसो मोनजागागोन दा मासे खुवालै खुवा खुदों मोसौ गुमग्रा नुखायो मेन्देला बायदि फायख्रख्रनो लावसाङा हराव बायनानै थाबाय आरो नोंसानि लावसाङा मानो बायनाय खोन्थालाय बे लाव बिफाङानो मानो बायनाय नोंसानि लावसाङा लाव बिफाङानो फुरना होखाबालाय ए साङा ओंखायनो बायनाय जाबाय आरो हौवा गैया नोंसा गैया